Ôi, Scout! Scout! Ôi, Scout! Ôi! मामोन? जागोन दे. Ôi! Oh no! Aidoi. Thui Allah. Oh no! Oh. Sorry na, please. Thôi. Sorry. Sorry होनबाय ना. दे. बहानि नों? नोंनो मानो? आच्छा, माथो मुं नोंनिया? मोनथाय. मा? मोनथाय बसुमतारी. आच्छा मोनथाय. Thank you and sorry. मा मोननैब्रा? बै सिखावफोरखौ हमना होनायनि थाखाय thank you. आरो सिखावखौ सोबानायाव नोंनाव नांनायनि थाखाय sorry. दे जासिगोन दे. गैला नोंनि बाइकआ आंखौ नुना फाग्ला जाबाय बे. मोनथाय मानो फैदोंमोन नों बेयाव? नोंखौ नायनो. मा? मिथिखादों दे आं नोंखौ. सिगारेट सोबनो फैदों नोङो. मा बुंदों नों? नुनाय बायदि दाबुंखा. बेलाय माथो? Oh no! बै माखालखौनो आंखौ मिनिगासिनो बिसिखौ आंखौ मिनिगासिनो दं. प्लिज बायो प्लिज दाजाथारदो आं नोंखौ दा दस्रा मोनसे थागोन प्लिज बायो प्लिज देजादो प्लिज जै बान्दरियानि. मा बुंदों नों आंखौ बान्दरिया बुंदों? बाय बान्दरिया. मा होनदों नों आंखौ? ओइ र' बहा थांनो नागिरदों इमान स्पिडाव? अके थ' बेरायनो थांबा आंबो थांफानि.
मोनथाय ओइ मोनथाय सेल्फि सेल्फिया उनाव लाबाय था आं दा माबा मोनसे बुंग्रोनो हागोन ना अके बुं गार्लफ्रेन्ड सिगाङावथ' गैयामोन नाथाय मा दा गोसोआव सोरबा दं बुंबाय थायो माथो माने अब्ला नोंना गार्लफ्रेन्ड दङ दाथ' गैया नाथाय थाबैनो मोनगोन मोनथाय आं मिथिया नों आंखौ मा सानगोन मा मागोन नाथाय आं बे बाथ्राखौ बुङालासे गोसो सिङाव दोनखुमाबाय थानो हाया मानोना आं जाय खामानिखौ गोसोखाङो बे खामानिखौ मावनानैसो नागारो मोनथाय आं दिनै गोसोखौ बुरखायबाबो बुरखायख'नो हाला आं बे बाथ्रा बुंनायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला प्लिज आंखौ निमाहा हो मोनथाय नों मिथिगौ ना जेब्ला आं नोंखौ गिबि खेबनि थाखाय नुजेनदोंमोन आं मा बुंनो नागिरदों नों मिथिखाबाय जानांगौ इसोराबो जों सानैखौ मोनलायहोनो थाखायनो बैसोर सिखाव सानैखौ थिनहरदोंमोन बिनिखायनो आं गोसोआव मोनसे थि खालामदोंमोन दि जुदि आं नोंनि महराव फाग्लि जामारबायबा एबा नोंखौ मोजां मोननो हमलांबायबा आं नोंखौ दिनैनि गेजेरावनो लोगो मोनफिनथारगोन होनना फैदोंमोन बिनिखायनो आं फोथायबायदि नोंखौ आं मोजां मोनबाय होनना जायनि थाखाय नोंजों लोगोसे गियाहुसिया मोजाङै सिनायस्लाबाबाबो फैफायो आरो फैनाय समाव आं बेखौल' सानबोबाय थादोंमोन दि आं नोंखौ दिनै जेरैखि जाया प्रप'ज खालामथारगोन होनना सिरि आं गसायनावबो आरज गाबबो खुमादोंमोन जाहाथे आं दिनै गोसो सिङाव सानखुमानानै थानाय बाथ्राफोरखौ नोंनि सिगाङाव बुंफोरथिना होनो हायो होनना बेनिखायनो I love you मोनथाय I love you so much I love you too